Oh, thank you. Hi लोगोफोर, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे vlog लानानै फैलायबाय। नै गरमानो जेब अयथासार सहायनो हायै बायदि जे दुंखावजोबनाय। दा दिनै आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादोलाय। आङो थारमाने दिनैहाय बिराद मेंनाय मोनदों मैयानिफ्रायनो माने गारि गाखोयै ओरैबायदि अयथासार माने देहाखौनो हाखवा मोनदों आङो। बेखायनो दिनै थाङा होननानै आङो थाङाखै आरोना। ओमफ्राय नोंथांमोनजों दिनैबो मोनसे vlog लाबोनोसैलाय होननानै सानबाय आङो। नोंथांमोना जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय मा शेयार खालामलांनो हायो खालामलांसैलाय आङो। लोगोफोर मेंनाय देहा लानानैब्लाबो नोंथांमोनजों माने फैनो लुगैयो। नोंथांमोननि सेराव रायज्लायनो लुगैबाय थायो आरोना। ओमफ्राय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो। बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय। कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर। नै गरमनि दिनाव अयथासार मेंनाय मोनदों होननानैथ' मेंनाय ओरैनो थानो मोनखाया। दा नै न'आव थादोंबाबो आङो बिदिनोसै रेस्ट मोना। ओरैनोथ' दहायनिफ्राय ब्रेकफास्ट खालामखांबाय माखांबाय दाबोनो जेबो रेस्टथ' लानो मोनखाया नालाय। फिसालायाबो नै गेलेगासिनो। दा नायलांबाय थादो होमबा लोगोफोर। दा आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो खालामलांसैलाय थुदो होमबा। नै बेयावनो माबा जिनिस खामनाय बायदि जादों आंहा नैबावहाय। नै बेयावहाय एम्फौ अरदों मैया हरावहाय। ओमफ्राय खामनाय बायदि जादों बेयावहाय। नै बेयावहाय एम्फौ मोनामब्रुं नै हा फैलायबाय। आपेल जाबावो? जाबावनोनो। थौ दंबावखायो ना। थ' आपेल जाहैनोसै ना फुदु? थ' आपेल जाहैनोसै। नों मा जानो फैयामोन फुदु? फिसालानि फावा नै रुमाव हाबफैनानै गालांजोबलायबाय। मा होनो दे बेफोरखौ खालामदोलाय। आं ओरैनो देहाखौनो हाया मोनखादों। आयै जालाहाय। जों फावा बिमादैनि सेन्देल गानला बायलायबाय। मादैजों बुजागोन नों? नै मामा गाइखेर नै गाइखेर लाबोबाय। गाइखेर लोंसै नोङो? गाइखेर लाबोबाय। नै बर'फोरनि थिनानै जाग्रा बेबो बिदिखौ दोनलायखायोना हांसोजों जानो होननानैहाय खुमब्रा बोरायनो। नै दा बेखौ हाखावनानै लानोसै। मोजांना जाजायो। सान्दुंखौनो हाला नै अयथासार। मा खालामनाय जाखो बे? मिनिदोंसो। र' सेन्देल गाननांगौ आथिया। दागाखो। खारदोंसो। बे नायगोन लेथ्रिजोब्बाय मानसिया नायगोन फुरा लिरजोब्बाय एबिनो एबि नै ओंखामखौबो बेयाव संदों जाबायानो खोमा। नै बेयाव संबाय जाबाय मोनबाय। नै साहा लोंनोलायनो साहा फुदुंलायबाय नै सिनि गैयै साहा लोंसैलायनो। सानैनोबो फुदुंखाबाय साहा। सासे सिनि गोनां लोङो बेखौ खांग्रोनानैहाय सिनि गोनांखौ बानायसै आरो बेयावनो। गुफुर देखाबाय ओमफ्राय बानलु देनायानो मोखाङाव नांनानै मोखां सुनो नांदों आंहा। बानलुबो देखायोमोन आङो। बेदरानो दाबो लाबोआखै थारमाने बेदर लाबोनायनि सिगां देखानानै दोनजोबखाबाय दा संसैल' आरो संनांसिगौल'। नायसाय बेहा उन्दुसिगोनलाय। थास' बिलाइया नै बेखौ बाथोन जानोसै मैथाजों। नायगोन बेहाथ'।
जाबाय दा दाना दै होनांलायखायासै बिदै गखाबायना ओमफ्राय नैबेखौ मैथाजों बेयाव थास' बिथ'राय लोगोसे आइसक्रिम लाबोफादों हरदो आंनोबो मोनसे सामस गैया नोंहा मा होनो सामस गैलायलायै बे गरमावनो जाखाथारसैलाय आइसक्रिमखौ आं गोजां बोथोर जाबा जानाय जालालाय ना चक्लेटबो दंमोन नामा नावलाय ओरै मानसिया मालाबानो फैनानै नै जानानै दोननाय कल्डासोमोन आइसक्रिमखौ मालाबानो जाफैबाय नुवा नुस्लाबानो दोननायखौनो हानलाबायनानै सोलाफैलाबायबाय मोनजाफेरा इसु दिनैसो मोनजाफेरदों बोरैबा मोनजाफेरदों माने बे गोजिनै ओरैनो माबानानै थानाय बिदिखौ मालानो जाफैबाय नै बियो बेयाव गैला ओइ दादानि नै नै बिदानि मोनसे ओइ नै माला जोंनि माबाखौ आइसक्रिम जाफैबाय बियो गोजिखौनो इसोर गोथाव मोनदों खुसिथार मानसिया ओरैबायदि आयौ मा जाखो ओरैबायदि गोलोमफुजोबबाय मानसिया ओइ गेलेबाय बियो इसोर खुसियानो आयै बोखोजोबबाय मालायनि जाखोन्दाखौ आयौ गोलोमनाया नै गोदोनायानो मैला जाजोबलायबाय गोदोनाया इसोर दारि लाजोबबाय गोदोनाया नायनो गोदोनाया गैला मामि गैलाथ' गैला नै गैला आयौ मोनफा नङा मोनफा आयै मोनसे जोब्बाय नालाय गैला नालाय बेयाव सेस गोजिगला दाना नै बेखौबो नागिरबावबाय मोनसे बिदा जानाय आं मोनसे आं जानायमोन आयै नायनि मानसिया दारि जाजोब्बाय आयै गोदोनाया मैला जाजोब्बायहाय नै दुगैनांसिगौ गैला जोबजोब्बाय आयै बेखौ लालायनो आयै बेखौबो एख'ला जोबथारबाय नैहाय आयौ मोनजाफेरनि मोनजानाय दिनैसो मालाय नै बेहाय टिउसनाव थांनो देलायबाय दुगैखांबाल' साफा नुयो बेखौबो दसेल' दाउला खेंगुरखौ स्रां खालामजोब्बाय नै दा बेलाय मोनसेया बेखौ दोनसै ना मा जाखो मानो दोनबावखो मोनसेया नै बैयो उनना गैखाला दा नैबेलाय इस मा नायखोयोबा बबेनि ओइ नावलाय नों मावनो बैखौ हास'फ्लांगोन साहा लोंग्राखौ इसोरहाय जा खुसिसो हनै नांफ्लांनायखौ लोगोफोर नुजाफैलायबाय आङो ओरैबायदि मोजां प्लेटफर्म जाहैबाय ना बियो जे गावनि गोसोनि साननाय हनाय गासिबो माने नोंथांमोनजों शेयार खालामलायनो हायो मोनथियै मानसिफोरजों नुयै मानसिफोरजोंबो बायदिसिना सोंनायनि फिननाय मोननो हायो आरो माखासे मोनथियैफोरखौबो सोंनानै नोंथांमोना कमेन्ट्स हरो नङा होमबा दा
बेनि थाखाय थेंक इउ स' माच जे आङो माबाफोर सोंहरोबा नोंथांमोना रिप्लाइ हरो माने कमेन्ट्स हरो आरोना थ' बेखौनो आङो लानानैहाय दाख्लि जे नोंथांमोनावहाय आङो ड्रागन बिफांनि सोमोन्दै सोंहरदोंमोन ना दा बेयावबो आगैमोन आब'मोन मेरलायानो माने कमेन्ट्स होनानै खिथाहरदों आरोना मारै मारै खालामनांगौ मारै बेखायनो आं नोंथांमोनजों बे कमेन्ट्सखौहाय माने गासिबो कमेन्ट्सआनो माने मोनथिनांगौ आरोना माने मोनथिनानै लानांगौ माने बुजिनानै लानांगौ जायफोर माने आं बायदिबो थानो हागौ जेबो आइडिया गैया खिन्थु बिसोरबो माने आं बायदि गायनो लुबैदों जानो हागौ माने मिन्थियाखै जानो हागौ माबोरै खालामनांगौ माबोरै खालामनाङा बेफोरखौहाय थ' बेखायनो आङो नोंथांमोननि सेरावहाय दिनैहाय आरोबाव खेबसे जायफोर कमेन्ट्स हरदों जायफोर कमेन्ट्स हरनानै खिथाहरदों बेखौ नोंथांमोननि सेरावहाय मानोबा लाबोफिननो सानदों आरोना आङो खिन्थाफिननो सानदों माने आंबो बिराद मोजां मोनदों बे कमेन्ट्सफोरखौ नायनानै जे आइडिया मोनबाय आरोना माबायदि जायगायाव गायनांगौ माबायदि केयार खालामनांगौ ओमफ्रायहाय बेसेबांसो लायो बबे जायगायाव माबायदि बेसेबां प्राइसफोराहाय बेखौबो मिन्थिना मोनबाय आङो थ' बेखायनो आङो नोंथांमोनजों बांद्राय गोबाव खालामाबालानो बेखौनो आङो नोंथांमोनजों खिथाना होनोसै दे जायफोर आं बायदि दं मोनथियैफोर बिथांमोनाबो जाहाथे मोनथिनानै लानो हायो आरो गायनो गोसोबा माने बेयावनो आइडिया लानानै गायनो हाबाय आरोना थ' बेखायनो आङो नोंथांमोनजोंहाय बेखौ खोन्थागोरनि आङो माबाखौबो हनै प्राइसफोरखौबो बेसेबां होनानै सोंहरदोंमोन नालाय बेयाव खिथाहरदों जे कमेन्ट्स जायखिजाया बे ड्रागन फिथाइनि जायखिजाया बेनि सोमोन्दै लिरहरनाय कमेन्ट्सखौनो आं फरायगोन आरोना बेवहाय निजिरा बसुमतारी लिरहरदों जे केजि हिसाबा 350 बिनानाव गोजा कालारानो बिसोर बारा लायो लकेल मोनो बौ बाजारावहाय होनना बुंदों बौ बाजारनि अबेयावथाय आंबो मोजां मिन्थिया अबे साइडजोंहाय मोनोथाय 350 लायोनो ओमफ्राय आङो दासिमबो सोंफेरनाय जाबावाखै थाइसेयावनो एफा दाम साननानैहाय दासिमबो माने बेसेबां लामारो बेखौ सोंफेरनाय जाबावाखै दे दा 350नि मोनो होननानै बुंदों आरोना गोजा कालारखौनो निजिरा बसुमतारी आब'आ थेंक इउ स' माच आब' ओमफ्राय नेक्स्ट सफिरा बसुमतारी पस्ट मोनसेयाव फांब्रै गायनांगौ सिस्टार होनना बुंदों सोसना नार्जारी बेयावहाय फांब्रै गायजायो मोनसेयाव गायनानै जायगाखौल' साफा खालामनांगौ हासार गोनांबा थाब देरो होननानै बुंदों आरोना रंगिना बरगयारी बे मा होनना बुंदों सान्दुं नांनाय जायगायाव गायाब' मोजां ग्रथ जाया सान्दुं नाङाबा होनना बुंदों रंगिना बरगयारी सान्दुं नांनाय जायगायाव गायनांगौनो ओमफ्राय सान्दुं नाङै जायगायावहाय गायनो नाङा मोजां ग्रथ जाया होननानै बुंदों आरोना रिंसार आंनिनो स्टुडेन्ट मेम पस्ट खुन्थियायाव ड्रागन बिफांखौ गायोब्ला फांब्रै गायजायो बांद्राय केयारबो खालामनाङा दैखौ बिदिनो सम सम हाया रानखबबा होबानो जायो बासु पिके चेनेल बियो आंहा फांसे गायनायानो बिराद मोजां थायो मोनजागासिनो होनना बुंदों आरोना बिराद मोजां बिदिबाथ' हाय जया बसुमतारी थंसे खुन्थियायाव बिफांखौ फांब्रै गायनांगौ सिस फुलिया फांसेयाव 50 लायोनो 50 थाखा लायोनो फांसेयावहाय दा बबेयाव मोनो आं बेखौबो मिन्थिया बिदि 50 रुपिसनि जेनेबा फांसेयावहाय 50 रुपिस होननानै बुंदोंना दा बे 50 रुपिसनि ना बेनिफ्राय बारा आरो बबेयाव मोनो बे 50 रुपिसनि फुलिखौहाय बेखौबो आङो मोजां आइडिया गैया सोरबा दङ सोरबा मिन्थियोबा बेखौ खिथाहरबावदो जायखिजाया दे लोगोफोर ओमफ्रायहाय नेक्स्ट लाखि दैमारि जोंनिथिं 1 केजियाव 250 ल'सो खुन्थिया मोनसेयाव फांब्रै गायजायो आब' होनना बुंदों लाखि दैमारि गावसिनिजोंहाय थारमाने अदालगुरियाव होनना बुङो आरोना मालाय अदालगुरियावसो 250 थाखाल'नो बिराद मोजाङानो 250 थाखाल' होनना बुंदों ओमफ्राय खुन्थिया मोनसेयाव फांब्रै गायजायो होननानै बेबो खिथाहरदों आरोना नैबे बिलिना बसुमतारीया दाउला खिंगुरनि सोमोन्दै बुंहरदों बेखौबो खिन्थाना होनोसै आङो मानो होनबा जोंना दाउला खिंगुरखौ दानफायबाय नालाय आब' दाउला खिंगुरखौ दानफाय हामानो दारोन होननानै बुंहरदों आरोना बिलिना बसुमतारी थेंक इउ स' माच आगै दाउला खिंगुरखौ दानफायबाय जोंहा थ' थेंक इउ स' माच बेनिफ्रायबो मोनथिनो हालायबाय मोनसे फोथायनाय नङा होमबा बर'फोरनि फोथायनाय होननानै बुङोब्ला बेबो मोनसे जाहैगोन मोनथिना लानांगौ बेफोर फोथायनायफोरखौबो जोंनि गेजेरावहाय मा फोथायनाय दं मा फोथायनाय गैया जोंनि बर' समाजावथ' गोबां रोखोमनि फोथायनाय दं नालाय बेफोरखौ मिथिना लानाया मोजां आरोना थ' बिदि हरनायनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनो माखासे मोनथियैफोरखौबो माने मिथिना मोनो आरोना बेखायनो नोंथांमोनजों रायलायबाय थानो लुगैयो आङो माने मा माखासे खोथा मोनथियैफोरखौ मिथिनो हायो सोंहरनाय मानायनि गेजेरजों आंबो मिथिनो हायो नङा होमबा जेम फेमिलि बे आब'आ मा होनना बुंहरदों एसेबां जेबो केयार खालामनाङा आगै जोंनावबो दंनो मोजां आब' होमबा आंबो खालामथारसिगोन आरोना बेखौहाय माबायदि वेदाराव गायनांगौ बेखौसो आङो सोंनो रोङाखै खिन्थु माबायदि जेनेबा गोजां बोथोराव गायनांगौ ना गोलोम बोथोराव गायनांगौ माबायदि समावहाय गायनांगौ बेबो मोनसे थायोना जेनेबा
बेफोरबायदि आरोना थ' बेखिनियानोसै लोगोफोर मोनथिना मोनबाय नङा होमबा माबायदि जायगायाव गायनांगौ ओमफ्रायहाय फुलिफ्रा बेसेबांसो लायो आरोबाव माबायदि केयार खालामनांगौ नङा होमबा बेखिनियानोसै आरोना थ' बेनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो कमेन्ट्स हरनायनि थाखाय थ' दिनैनि भिडिअखौ एसेयाव दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं